खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। उड़िसा रेल जाब्रथाय सानै इन्जिनियारजों लोगोसे साथाम एरेस्ट। रङिया जंक्शनाव गोबांथार बिबांनि गोगो गुलि जब्द, सासे हमजादों। गलाघाटआव गान्जा फालांगिरिया पुलिसखौ गाग्लोबदों। बरपेटायाव गिख्रंथाव जाब्रथाय जाथायसालियावनो सानै उन्दैसानि जिउ खहा। गसाइगावआव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जखम। दिल्ली नोगोरमायाव दै बाना। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। उड़िसानि रेल जाब्रथाय जानाय जाथायखौ बिथा खालामनानै सिबिआइआ रेलवे बिफाननि साथाम मावख'गिरिखौ एरेस्ट खालामबाय। मख'नो गोनांदि थांनाय 2 जुन खालि उड़िसानि बालासराव गिख्रंथाव रेल जाब्रथाय जाथायखौ बिथा खालामनानै सिबिआइआ साथाम रेलवे अफिसारखौ एरेस्ट खालामदों। बबेखानि बालासर रेल जाब्रथायनि दायाव एरेस्ट खालामजानाय साथाम रेलवे मावख'गिरिनि गेजेराव सानैया सिनियर इन्जिनियार फारियै अरुण कुमार माहातो आरो मोहम्मद आमिर खान आरो टेकनिशियान पापु कुमार होननानै सिनायथिनो हादों। रिपर्ट बायदिब्ला बे गिख्रंथाव रेल जाब्रथायनि सायाव सिबिआइनि नायबिजिरनायाव बै साथाम मावख'गिरिया गावबा गावनि खामानियाव लेहेमिया खालामनाय जाथाया सोराङाव फैदों आरो बेनि उनावनो आइपिसिनि 308 एक्टनि सिङाव बै साथाम रेलवे मावख'गिरिखौ सिबिआइआ हमदों। बबेखानि बे अजद होनाया फोरमान जायोब्ला बै साथाम रेलवे मावख'गिरिया जिउ जोबजासे जोबथेसालिनि साजा सैनांनो हागौ होननानै मिथिनो हादों। मख'नो गोनांदि बालासरनि गिख्रंथाव रेल जाब्रथायाव गासै सा 292 दावबायारिफ्रा जिउ गोमादोंमोन। हिंसा आरो उदखारिनि मोनसे थावनि महरै जानानै दङ नर्थ इस्ट फ्रन्टियार रेलवेआ। रेल स्टेशन आरो रेलगारिफोरनिफ्राय ड्राग्स, गान्जा आरो बायदि निसा गोनां मुवा बेसादफोर जब्द खालामनो हानायनि उनाव बे खेबाव गोबांथार बिबांनि आयेन बेरेखा गोगो गुलिफोरखौ बोखांनो हादों। रङिया जंक्शनाव बोखांनो हादों गोबांथार बिबांनि गोगो गुलि। मिथिनो हानाय बायदिब्ला रङिया जंक्शनाव जिआरपिएफनि टीमा डाउन अबध आसाम एक्सप्रेस रेलगारिनिफ्राय आयेन बेरेखा गुलिफोरखौ जब्द खालामदों। थांनाय हरनि 10 रिंगायाव सासे दावबायारिनिफ्राय बोखांनो हादों गोगो गुलिफोरखौ। जिआरपिएफनि टीमा एसएलआर राइफलनि थर 600 गोगो गुलिफोर जब्द खालामदों। रेलगारियाव गोगो गुलिफोर स्मागलिं खालामना लाबोनाय सुबुंखौबो जिआरपिएफनि टीमा एरेस्ट खालामदों होननानै मिथिनो हादों। मख'नो गोनांदि रेलगारियाव गोबांथार बिबांनि आयेन बेरेखा गुलि लाबोनानै हमजानाय सुबुंखौ बिहारनि खगरिया जिल्लानि कैलाश शर्मा होननानै सिनायथिदों। रिपर्ट बायदिब्ला बे गुलिफोरखौ नागालेण्डनि सिखाव बाजारनिफ्राय बायनानै रेलगारिनि सिटनि सिङाव गांसे निला गाबनि बेगाव सोनानै लाबोदोंमोन गुलिफोरखौ। नाथाय डिमापुरनिफ्राय बिहारनि काटिहार जिल्लासिम स्रोदै लांनाय समावनो जिआरपिएफनि टीमा रङिया जंक्शनाव गुलिफोरखौ हमनो हायो। ओरैहाय बेनि बागै बांसिनै मिथिनो थाखाय जिआरपिएफनि टीमा कैलाश शर्माखौ गोख्रों जेरा खालामदों होननानै मिथिनो हादों। गलाघाटआव पुलिसखौ गाग्लोबदों। गलाघाट जिल्लानि राइडिंगियाव सासे गान्जा फालांगिरिया पुलिसनि सायाव गाग्लोबदों। गान्जा फालांगिरिया रुवाजों गाग्लोबदों पुलिसखौ। रुवानि अनगायैबो लावथि आरो थोरसि लथाजों पुलिसनि सायाव गाग्लोबदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला स्रोद सुलुङाव खौरां मोननायनि उनावनो कमारबान्धा थानानि असि सयनिका बरख'टकीनि दैदेननायाव पुलिसनि मोनसे टीमा राइडिंगियानि प्रताप सयखियानि न'आव सार्च अपारेशन खालामो। बे सार्च अपारेशनाव प्रताप सयखियानि बिसिया गिबियाव पुलिसखौ गाग्लोबनानै असि सयनिका बरख'टकीखौ जखम खालामो आरो बेनि उनावनो प्रताप सयखियायाबो पुलिसखौ रुवाजों गाग्लोबो। बे जाथायखौ बिथा खालामनानै पुलिसआ गान्जा फालांगिरि प्रताप सयखिया आरो गुबुन सासे जौ फालांगिरि उपेन सयखियाखौ एरेस्ट खालामदों। मख'नो गोनांदि गान्जा फालांगिरिया पुलिस बिफाननि सायाव गाग्लोबनाय जाथाया ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिहोदों।
दिनै फुङावनो जामगुरि हाटआव गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव सासे फरायसाया जिउ गोमानायनि उनावनो बरपेटा रडआवबो गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जादों। बरपेटा रडनि गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव सानै उन्दै बैसोनि लाइमोना जाथायसालियावनो जिउ गोमादों। मिथिनो हानाय बायदिब्ला बरपेटा रडआव गंसे हान्थामेला आल्ट्रा बासआ गंसे मटर साइकेलखौ हुख्रेमदों। बे जाथायाव सानै लाइमोना जाथायसालियावनो जिउ गोमायो। जिउ गोमानाय सानै लाइमोनखौ आबेद आली आरो मनवार आली होननानै सिनायथिनो हादों। AS14AC0315 नम्बरनि बास गारिया गुवाहाटी फारसे थांबाय थानाय समावनो बे गिख्रंथाव लामा जाब्रबथाया जादों। ओरैहाय बास गारिया जोबोद गोख्रैथिजों खारनायनि जुनैनो बे जाब्रबथाया जादों होननानै जायगानि सुबुंफ्रा गोख्रों अजद होदों। मख'नो गोनांदि बेनि सिगां दिनै फुङाव जामगुरि हाटआव जानाय मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिनि सासे फरायसाया जिउ गोमादों। डिब्रुगड़निफ्राय मंगलदै फारसे थांनाय सुइफ्ट डिजायार गारिया गंसे डाम्पारखौ सौनायाव बे गिख्रंथाव जाब्रबथाया जादों। बे जाब्रबथायाव जाथायसालियावनो जिउ गोमादों डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिनि फरायसा 22 बोसोर बैसोनि लुकु शर्माया। बेनि अनगायैबो अरिन्दम शर्मा, भुमिता भट्टाचार्य, गीतांजलि शर्मा आरो कुशल देखा मुंनि लाइमोनफ्रा गोब्राब जोखोम जादों। क'क्राझार जिल्लानि गसाइगावआव हाग्रानि मैदेर गाग्लोबनाय जाथाय। गसाइगाव महकुमानि आसाम सोनाब बेंगल सिमना ओनसोलनि धोनगुरि गामियाव दिनै हाग्रानिफ्राय ओंखारबोनाय मैदेर फालोआ गाग्लोबदों। बे जाथायाव 54 बोसोर बैसोनि दाबु बसुमतारी मुंनि सासे बैसोगोरा सुबुङा गोब्राब जोखोम जादों। मिथिनो हानाय बायदिब्ला रायमना फरेस्ट रेन्जनि बेन्दोंआव थानाय आसाम सोनाब बेंगल सिमनानि संकस टापु धोनगुरि गामियाव दिनै फुंनि 4:30 रिंगासोआव हाग्रानिफ्राय ओंखारबोनाय मा 30 एबा 40सो मैदेरनि फालोआ धोनगुरि गामियाव उदखार खालामफैयो। हाग्रानि मैदेर फालोआ दाबु बसुमतारीनि आबाद जाफैनाय मैदेर फालोखौ होख्रांहरनो नाजानाय समावनो मैदेर फालोनिफ्राय मासे फैनानै दाबु बसुमतारीखौ गाग्लोबनानै गोब्राब जोखोम जाहोयो। बे जाथायाव दाबु बसुमतारीनि हाराया थोंसे आथिंखौ सुंखावलाङो। बेनि अनगायैबो दाबु बसुमतारीनि देहायाव माखासे जोखोम जायो। बबेखानि मैदेरनि गाग्लोबनायाव गोब्राब जोखोम जानाय दाबु बसुमतारीखौ गसाइगावनि R&B देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोनब्लाबो बेनि देहायारि हालोदखौ नोजोर होनानै क'क्राझार देहा फाहामसालिसिम दैथायहरनाय जायो। दिल्ली नोगोरमायाव दै बाना। दिनै सनिबारखालि हरखाब जुब जुब अखा हानायाव दिल्लीनि गाहाय लामाफोराव बाना जादों। बानानि जुनै गारि मटर सालायनायाव असुबिदा जादों। बबेखानि दिल्लीनि सुबुंफोरा अखा हानायखौ मोजां मोनदों। मानोना दिल्लीयाव दुंखावनाया 48 डिग्री सेल्सियासहालागै जाबायमोन। दिनै हरखाब अखा हानायाव दुंखावनाया बाङायनानै बयखौबो थाजिमनाय होनाय जायो। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।